गांफा आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय आरो मोनसे खोथा जोंहा मिस्टार मैथा बिथांखौ दान्दिसे सम थानो थाखाय खावलायदों बिथाङा दान्दिसेब्लाबो गावनि दिहुननाय सिनेमानि सोमोन्दै एसे बुंगोन बेजों लोगोसे बिबेक गयारी बिथांखौबो दान्दिसे थानो खावलायगोन आरो फुजा मुसाहारिखौ दान्दिसे थानो थाखाय खावलायगोन नैबे अख्रां गंसे जिहेथु जि बहनदों खस्थ' खालामनानै प्रडिउसारा बे खस्थ'नि बिनिमयाव खोब माने गाव मोजाङै मोजां खालामलाङोबा फारसेथिं प्रडिउसार थाबाल' जाया प्रडिउसारजों लोगोसे प्रडिउसारा बहनग्रासो सोरबा लिरग्राया लिरग्रासो नाथाय आर्टिस्ट गैयाबा गाग्रा गैयाबा आर्टिस्ट गैयाबा बेयावबो सिनेमा जाया आरो आर्टिस्टजों प्रडिउसारजों थाबायलायनो प्रडिउसारा बहनबाय स्क्रिप्ट राइटारा लिरबाय डाइरेक्टरा डाइरेक्सन खालामबाय नाथाय आर्टिस्ट हांजाया बावबो सिनेमा जाया बिनिफ्राय जाहैबाय आर्टिस्टबो थाबाय प्रडिउसार थाबाय नाथाय अडियन्स पाब्लिक नायाब्ला बेयावबो सिनेमा जाया आंनि साननाय दे आं गायै गायै 41-44टा दा देग्लाय बोसोराव मोनब्रै गाबाय बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो आंनि माखासे अभिगताखौ आं बुंदों बिनिखायनो बे बिदा फंबाय साथामा आंनि मथे माने दिहुनग्रा आर्टिस्ट एक्टिं खालामग्रा आरो फारसेथिं नायग्रा गैयाबाबो अडियन्स गैयाबाबो पाब्लिक गैयाबाबो बै सिनेमाया थैफिनगोन नायग्रायानो गैया नालाय बोरै जानो बिनिफ्राय जाबाय नायग्राया दंमोन नाथाय प्रडिउसारा लिरग्रायानो गैयाबा नायनो नागिरबा मोनाबा गैया प्रडिउसारबो थाबाय बेनिफ्राय नायग्राबो थाबाय बिनिफ्राय दाना एक्टिं खालामग्रा आर्टिस्टफोर गैयाबा बेयावबो सिनेमा जाया बिनिखायनो PAP मोनथाम बा PAO बे मोनथामा लोगो जानांगौ बिदा फंबाय P माने प्रडिउसार A माने आर्टिस्ट O माने अडियन्स बा P खौ होबाय पाब्लिक बेजोंसो सिनेमा जाय बहनग्रा बहुद माने खस्थ' खालामनानै लिरनानै गाव मिजिं थांखि लानानै कालचार बर'नि हारिनि बे हारिनि कालचारखौ जिहेथु बेबो जास्ट मिडियाजों जेरै जाथिखौ कालचारखौ माबा माबिखौ एसे फोथांनानै दोनो स्प्राइड खालामो मानसिनो खिथायो थिग सिनेमायाबो मोनसे बेबायदियैनो मिडिया जेरै बेबायदियैनो खिथालांनाय बर' जाथिनि कालचारनो जानायनो लोंनायनो ओमफ्राय बेबायदि आखल आखुमोन बिदि खालामोमोन बिदि थायोमोन बेफोरखौ खिन्थिलांनाय दा बिनिखायनो बुंनो थाङोबा बे बिदा फंबाय साथामा नांथारगौ सिनेमायाव बा मोनसे गैयाबानो सिनेमा जाखाया दा बेबायदियैनो किसुमाननि खेथ्रआव किसुमाननि न'खरजों गोरोबनायबो जानो हागौ बिसोर भुल बुजिनो हागौ खिन्थु बास्तब बेबायदिनो जोंनाव माखासे जाथायफोर जाबोयो बै जाथायफोरखौबो ओरैमा सानफिननानै बिदि जायोखौसो सासे प्रडिउसारा सासे स्क्रिप्ट राइटारा लिरो बे लिरनानै बेनिफ्राय बेखौ फकास खालामनो सोरनो माबोरै खालामनो बे बेलायावनो बै आर्टिस्टखौ नांगौ जायो दाना आर्टिस्टआ गाबाय देखायबाय गावनि साननाय बायदि जाबाय नायग्रायानो गैलालायनो फिल्मानो गैलालायनो बे सिनेमाया फ्लप जायाबा नायग्रा गैयाबा नायाबा एथ' थाखा फैसा खरस खालामनानै बियो बुरन्जि रेकर्ड माबा मोनसे दोननो नागिरनायखौ जाथिनि एरिनि बेवहाय बियो माने मोनबो थाहैला जिर' जायो दा बिनिखायनो बे मोनथामा नांगौ जायो आंनि मथे अडियन्सखौ बेनो आंनि मथेबा प्रडिउसारा बहुद खस्थ' खालाम बहनबाय ओमफ्राय आर्टिस्टआबो गाबाय अडियन्सआबो अडियन्सल' नङा अडियन्सनिफ्रायनो नायनानै बुजिनानै बियो सानसे समाव गाव गोसो दंबा आर्टिस्ट जानो हायो गावबो प्रडिउसार जानो हायो बे सहजगिता होनायबो जायो आरो बिसोर नायलायबासो माने थांनानै थाखायो दा बिदिनो गावजों गाव एनागिनि सोरखौबा मानसिखौ मोजां मोना सैया बिनि बहननाय बिनि लिरनायखौलाय मा नायनो बेबायदि होननानै एब्राबलि बे थायोब्ला होनबा
सिनेमा बेनिफ्राय जाथिनि कालसार माबा मोनसेया बुरुनजि बायदि रेकर्ड थाया जेरै आं बुंदों दा मिडियानि दारै माखासे जिनिस अबे खना खनलायाव मा जादों एरिदों जोंनि हारियाव अन्तत' बेवहाय अयन' हारि गैया बेखायनो बुंबाय आं हारियाव मा जाथाय जाबोदों एरिदों बै माखासे सिनेमानि दारैनो बेखौ गोसोखांनानै माखासे स्क्रिप्ट राइटारफ्रा लिरनाय जाखायो प्रडिउसारा बेखौनो बहननाय जाखायो बेखौनो बेखायनो अडियेन्सआ बेखौ नायनानै सोलोंनांगौ जायो बुजिनांगौ जायो बेवहाय मोजां गाज्रि थानायाव माने गाज्रिखौ नेवसिनानै बेवहाय पार्ट लाबाय सोरबा एक्टर सोरबा एक्ट्रिसा बा सोरबा दाखु गुन्दा फिल्म बस लाबाय फिल्म बसनिखौ जेनेबा बे गाज्रि गाज्रि आखु दिन्थिबाय बैफोरखौ जेराव माने नंखाया नेगेटिभ बै आखलखौ नागारनानै मोजां जिहेथु दङ बेखौ बिजिरनानै सायख'ना लानाया पाब्लिकनि अडियेन्सनि बिनिफ्राय मोनसे आङो आंनि साननायजों आं बुंगोन बैबायदि अडियेन्स बैबायदि आर्टिस्ट बैबायदि प्रडिउसारा गावनो थिग नङाबा नाथाय बेबो फिल्म जाया मानो होनबा प्रडिउसारा थिगमोन आर्टिस्टआ थिगमोन सोरबा माबाया थिगमोन साननायफ्रा नाथाय सासे आर्टिस्टखौ बियो इन्टारभिउ लाया मोजां गाज्रि थाखानि लालसायाव सोरबा माने फिस होलायनानै हाबनो नागिरनायाव बेखौ 20,000 30,000 50,000 फिस लानानै बेखौ एक्टरनि फाट होबाय खोथाया खोथा एक्टरनि फाटआव बे देखायनो रोङा देखायबाय देखायनानै बिनि माखासे बिहेभ बेबहारफ्रा थिग नङाबा बेखौ पाब्लिकआ अडियेन्सआ नायनाय नङा बे नेगेटिभ जागोन बियो बै सासेनि थाखायनो जाय बिराद खस्थ' खालामनानै 5-6 लाख थाखा खरस खालामनानै दिहुनदोंमोन बेयावनो माइनास जाबाय फ्लप जाबाय पाब्लिकआ नायला बे फिल्म जगतनि मानसिखौनो मोजां नङा होननानैबो बुंसिगोन सासेनि दायावनो एथ' आर्टिस्टआबो बदनाम जाबाय सिनेमा जगतआनो बदनाम जाबाय मिथिबाय बेबायदि जालाङो आरोखि बिनिखायनो दा खोब माने आर्टिस्टआ माखासे आखु दिन्थिनाय एरि दिन्थिनाय गावनो पलाइट जेन्टेल माबा